हे लोगोफोर दिनैनि बे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ फिन खेब बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर माखासे सानावहाय रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअफोरनि सायावहायनो आं नोंथांमोननिसिम दिनै आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर जायफोरा दासिम जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै अब्ला नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे फार्स्ट आपडेटआव। एक्चुअली लोगोफोर जोंहा एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नोंखौ नांगौ पार्ट 4 मिउजिक भिडिअआहाय दाखालिसो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर। स' बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे नोंखौ नांगौ पार्ट 4 आबुं मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' बे भिडिअनि माखासे सिगां पार्टखौहाय गोबाङानो नायखाबाय जानांगौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअ नोंखौ नांगौ पार्ट 4 भिडिअआवहाय गाहायै फाव खालामनायखौनो नुनो मोनदों उत्तम जोंसार फुजा दे लोगोफोर। द' लोगोफोर बे नोंखौ नांगौ आबुं मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो रोजाबदों बिथां उत्तम दैमारियानो दे लोगोफोर। आरो लोगोफोर कनसेप्ट एन्ड डिरेक्सनखौ खालामदों बिथां उत्तम दैमारियानो दे लोगोफोर। द' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम जुदि बे नोंखौ नांगौ आबुं मिउजिक भिडिअखौ जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर भिडिअखौ नायनानै आं जोबोद मोजांखौनो मोनदों दे लोगोफोर। स' नोंथांमोनाबो नायहैबानो जाबाय दे। द' लोगोफोर जा नेक्स्ट आपडेटआवहाय दं माखासे सान सिगांहायसो जोंहा पिडि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बोदोर बावली मुंनि मोनसे मिउजिक भिडिअआहाय रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर। द' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे बोदोर बावली मुंनि मोनसे मिउजिक भिडिअखौहाय गोबाङानो नायबाय आरो गोबाङानो नायाखै जानांगौ दे लोगोफोर। स' बेनिखायनो जाय बिथांमोना बे बोदोर बावली मुंनि मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नायहैदो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअखौनो जों नुनो मोनदों पिडि प्रडाक्शनाव दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे बोदोर बावली मुंनि मोनसे मिउजिक भिडिअआवहाय गाहायै फाव खालामनायखौनो नुनो मोनदों सन्जिब बसुमतारी बिथांजों लोगोसे आरो नोंथांमोननि बयनिबो फेभरेट एक्ट्रेस बिथां जेनिफार दैमारि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि डिरेक्सन आरो करिय'ग्राफखौ खालामदों सोमखोर बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि रिलिक्स आरो टिउनखौबो बिथाङानो होदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे बोदोर बावली मुंनि मिउजिक भिडिअनि मेथाइखौहाय रोजाबदों पबित्र दैमारि बिथांजों लोगोसे प्रतिमा ब्रह्मा उजिर दे लोगोफोर। थ' बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना पिडि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानैहाय थाबैनो नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा नेक्स्ट आपडेटआवनो दंबावो अनसु ब्रह्मा फट'ग्राफि क्रिएशन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहायसो जोंहा माखासे सान सिगांहाय अआइ मुंनि मोनसे मिउजिक भिडिअआहाय रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नायबाय आरो गोबाङानो नायाखैयानो जानांगौ दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो अनसु ब्रह्मा फट'ग्राफि क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायहैनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे अआइ मुंनि मिउजिक भिडिअआवहायनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों रिसा बर' बिथांमोनजों लोगोसे अनिता बर' सोरजि बसुमतारी आयुस्मिता ब्रह्मा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि रिलिक्स आरो टिउनखौनो होदों सोमखोर दैमारि बिथाङा दे लोगोफोर। आरो लोगोफोर मेथाइखौ रोजाबदों जन्मनि बर' बिथाङा दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे भिडिअआवनो कनसेप्ट एन्ड डिरेक्सनखौ होदों बिथां अनसु ब्रह्माया दे। थ' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला थाबैनो नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ होबाय थानो हागोन दे।